खायफा सुबुंफ्रा बुंदों जे आरो बिजेपिनि सुबुंफ्रा बुंदों राजखान्थिगिरि बिथांमोना बुंदों जे बड'लेण्डखौ गारनायखायसो माने बिटिआर बे गोरोबथाया जाबाय। दिनैनि दिनावहाय बयबो राजखान्थि हान्जाया जाय खोथाखौ बुङोब्ला गावबागाव राजखान्थि हान्जाया मुलाम्फा जागोन बेफोर खोथाखौसो बुंबाय थागोन। दिनै बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय खोथायाथ' बिपिएफनि थाखाय गोदान नंला। बिथांमोना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों। अबयसे दा बिथांमोना बुंला, जिहेतु रायजो राजाफ्रा बुजिनानै मोनबाय जे बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया, बिटिआर एकर्डआ मोजां गाज्रि बेफोर खोथाखौ दिनै गासै रायजो राजायानो बुजिना मोनबाय, मोनथिबाय हिसाबै दिनैनि दिनावहाय बिपिएफआ नैबे बिटिआर एकर्डनि सोमोन्दै बांद्राय बुंनायखौ जों नुनो मोनाखिसै। दा बिनि उनावहाय बेबायदिनो जिहेतु बिजेपिआबो जिहेतु नैबे बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लादों हिसाबै दिनैनि दिनाव बिजेपि हान्जायाबो जाय खोथाखौ बुंब्ला गावसोरा माने पलिटिकेलि बेनिफिट जागोन दा बेफोर खोथाखौनो बुंगोन। बेयावनो जों नुनो मोन्दों दाखालि हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों जे बिटिआरखायसो जों एकर्डखौ खालामनाय जादों। दा गतिके बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिया जा खोथाखौ सिन्था खालामदों जों बेफोरबायदिनो खालामदों, थिग बेफोरबायदि खोथाखौ बिथाङा इंगित होदों। दा बिनि ओंथियानो जाबाय मा, बिथांमोना गावबागाव माने राजखान्थियारि सार्थनि थाखाय बेफोर खोथाखौ बुंनो, माने जाय खोथाखौ बुङा बिथांमोननि राजखान्थि सार्थआ फुरन जागोन बेफोर खोथाखौनो बुंबाय थादों आरोखि। खिन्थु दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा रावबो बुजिनो हायि गैलिया। बे बिटिसिआव बयबो सोलायनायखौ लुबैदों, परिबर्तनखौ लुबैदों आरो बिटिसि एकर्डआव जिखिनि क्लजफोर दं बे क्लजफोरखौ फारसेनिफ्राय मावफुंजानो जिहेतु बयबो लुबैदों हिसाबै दिनै इउपिपिएल हान्जाखौनो मदद होनानै प्रमद बर'खौ बिटिआरनि चिफ खालामनानै बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंहोनायनि खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों। दा बेखायनो दिनैनि दिनाव नैबे बिटिसिआव अर्थात बिटिआरआव जे इउपिपिएल हान्जाया सरकार दागोन बेयो रोखा जादों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनिफ्राय हिमन्त मोनबायदि सासे प्रभाबशालि मन्त्रि लोगोसे रायजिक प्रेसिडेन्ट बिथांमोना बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिथांमोना ओंखारबोदों। बे बिथिङाव इउपिपिएल दोलोआ माबा खहा जानो हागोन नामा? बिजेपि हान्जाया जेसेबांनि गोख्रोङै बिटिसिआव केम्पिं खालामगोन एसेबांनो इउपिपिएल हान्जायासो लाब जागोन आरोखि। खारन जायफोर भटफ्रा जिएसपि नङाब्ला बिपिएफनाव थांनो गोनां भट, बेफोर भटखौसो बिजेपिआ बोगोन। दा गतिके बिजेपिआ बाहागो लानाय लोगो लोगो इउपिपिएलनि जि बिजाथिफोर बिथांमोननि देरहानाया गोरलै जागोन आरो दिनै बेबायदिनो जानो थांबाय दङ। माखासे बिथिङाव नुनो मोनो जे बर' सावथुननि जे सावथुनगिरि दिन्थिगिरि बिथांमोना जे राजनितिकआव बाहागो लागासिनो दं लोब लोब, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? राजनितिकआव लोब लोब बाहागो लानायनि खोथायाथ' बियो गावबागाव सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों, बे गावबागाव पार्सनेल सिद्धान्त। जिहेतु आर्टिस्टफ्राबो साफा साफा मानसि नालाय गावबागावनि सिद्धान्तखौ लानानै बिथांमोना राजखान्थियाव बाहागो लागोन। दा आंनि बेलायावबो बेनो, आं एसे माने आर्टिस्ट हिसाबै राजखान्थियाव बाहागो लायाखै, आं हिसाबै राजखान्थियाव बाहागो लादों। अबयसे आंहा नैबे सार्थआबो दङ, जिहेतु जोंनि नैबे जिथु हारिमु, जोंनि हारिमुखौ जिहेतु 17 बोसोराव बिपिएफआ फेहेरनांगौ फुवारनांगौनि थाखाय जेबो खामानि मावबोआखिसै आरो जोंनि आर्टिस्टफ्रा बे मेथाइ खननाय मोसानाय बा एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल लानो हानांगौनि थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौमोन बेफोर बेबस्थाखौ बिपिएफ सरकारा मावाखिसै। दा बेखायनो आं सानदों राजखान्थि दोलोआव थानानै प्रमद बर' बिथां सारजों थानानै जोंनि जिथु जेंना, आर्टिस्टफोरनि जि जेंना आरो जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ फोजौनांगौनि जिखिनि खामानि, बेखिनि खामानिखौ मावफुंनायनि जिथु बिबान, बे बिबानखौ लानानै आं दिनै नैबे इउपिपिएल हान्जानि जानानै खामानि मावगासिनो दं, इउपिपिएलनि जानानै खोथा बुंबाय दं। नोंथांनि बायदिबा मोनबेसे मासि लानानै इउपिपिएलआ दिनैनि दिनाव 30थानिख्रुइबो बांसिन समस्थियाव देरहानानै सरकार दानो थांबाय दङ। जेनगोना मामाया? बेफोर खोथाखौथ' डिटेल्सै बुंजाया। देरहागोनखौबो बुंजाया, जेनगोनखौबो बुंजाया। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाबो बुंबाय थागोन, बिदिनो गावबागावखौ क्लेम खालामनानै लागोन। बिजेपिआबो बुंदों 30ता, बिपिएफआबोथ' 40ता होननानै बुंदों। बिपिएफआथ' 40ता समस्थियाव केन्डिडेटखौनो होआखै। बेबायदिनो बयबो बुंगोन आरोखि। आंथ' एसे नुदों ससियेल मिडियायाव, नुनानै मिनिनोसो ओंखारदों जे कख्लाबारियाव प्रमद बर'आ देरहायोब्ला
फैलाव बसुमतारिया 5 बोसोर आगान होफैला फैलाव बसुमतारिया कख्लाबारिनिनो नंखाया बियो बेथ' गुवाहाटीनिसो गरसकनिसो मानसि दिनै माने 20-25 बोसोर जाबाय गरसकआव थानाया बे कख्लाबारि समस्तियाव माने भटार लिस्टआव दंना गैया आंहा सन्देह दङ दाबो दा गतिके बिनि माने जेननाय देरहानायखौ लानानै सिमलायाव बा कख्लाबारियाव फैनाय फैयैनि खोथा बुंनायानो माथो गिदिर बाथ्रा जानो बे सिमलानियानो नंखाया मानसिया कख्लाबारिनियानो नंखाया बेथ' माबायावसो थायोना गरसकआवसो थायो दा एसे इलेक्सन जानायखाय बै लिडारफोरनि खिबु खारफानायाव गरसे गरनै थाखा मोनो जितु कालचारसनि दायित्वखौ बिथांमोननो होयो हिसाबै बिनि आखलखौथ' मिथिखागौ नालाय आरो गावजों थाफाग्राफ्राबो मिथिखागोन बेयाव प्रबिन गयारि बिथां दं जोंहाय आरो दाब्ला बर' आदा दङ बे दाब्ला बर'आथ' मोजाङैनो मिथिखागौ फैलावनि केरेक्टारखौ बियो दाब्लानि नामाव 10,000 जुदि बिनानै लादोंबा दाब्लानो माबाल' होगोन बे 2,000ल' होगोन 8,000खौ गावनो लागोन दा बेफोर सार्थनि थाखाय गावनि माने पार्सनेल सार्थ थाखा फैसानि थाखायसो दिनै फैलाव बसुमतारिया नैबे BPF-जों गिदिंबाय दङ माने जेसेबांनो गिदिंदों जेसेबां केम्पिं खालामदों बेहाय इनकाम जाबाय दङ दा गतिके बिथांनिया माने सोरबा माने प्रमद बर'आ देरहायोबा कख्लाबारियाव थाला होननाया एकदमबारे मिनिंलेस ओंथि गैयि बाथ्रा बियो बिदा कख्लाबारिनियानो नंखाया सिमलायावनो थाखाया बियो बिनि न'आ बिसि फिसा गासिबो माने गुवाहाटी गरसकआवसो थायो दा गतिके बिदि बुंनायलाय मा ओंथि थानो नङा होमबा बेनो आरो फैलावमोन बायदिया रायजोफोरखौ माने प्रभाब खोलैनो हानाय नङा गोहोम खोलैनो हानाय नङा प्रभाबखौलाय माथो नुदों माथो प्रभाब गोलैदों आंथ' चेलेन्ज खालामगोन फै नोंथांमोना समस्तियाव फै दे समस्तियाव रायजोफोरखौ लेंथुम लेक्सार होफै समस्तिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव जुदि गोहो दंबा ओरै भिडिअ खालामनानै दिन्थि रायजो राजाफोरनो जे फैलाव बसुमतारिया मा खोथा बुंना केम्पिं खालामदों रायजो राजाफ्रा बेसेबां जमा जादों बेखौ लानानै फैलाव बसुमतारिया केम्पिं खालामफैदों बेखौसो आंजों चेलेन्ज खालाम बेसेबां रायजोफोरखौ लानानै बिथाङा केम्पिं खालामनो हायो मा खोथा बुंनो हायो बेखौ बेनिसो चेलेन्ज ला आंजों बिनि एवारनेस प्रग्रामा इलेक्सनखौ लानानै जे एवारनेस प्रग्राम खालामनाय जादों जोंनि सुक्लाय सेरफां समस्तियाव आरो बियो 2 नं सुवापुर धुमका आरो जारखना सुबुरिखौ लानानै बानायनाय जादों आरो बेवहाय जोंनि uppl दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बयबो लोब लोब बाहागो लादों आरो बयबो साखाफारा जादों फैबाय थानाय इलेक्सनाव BPF सरकारखौ फेजेननो थाखाय बा BPF-नि बिजाथिखौ फेजेननो थाखाय गणेश कछारिखौ फेजेननो थाखाय नैबे सुक्लाय सेरफाङाव बयबो रायजो राजायानो बाहागो लादों बेवहाय आरो बेबायदि हिसाबै दिनै माने रोखा जादों जे बयबो बेवहाय बाहागो लादों कारापसन सरकारखौ मुक्त खालामनो नागिरदों बेवहाय आरो जिखिनि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बेबायदि जायैखाय रायजोफ्रा सोलायनायनि थाखाय बयबो लोब लोब बाहागो लानानै दिनै जोंनि जि इलेक्सन केम्पिं खालामनाय बे केम्पिं खालामनायाव हेफाजाब होदों रायजो राजाफोरा आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो सुक्लाय सेरफाङाव देरहानाया 100% रोखा जानानै दङ दिनैनि तारिखाव जोङो केलकुलेसन खालामनाय बायदिब्ला बयबो हारि माहारिफ्रा जाहाथे लोब लोब बाहागो लादों आरो सोलायथारनायनि खाथिराव बयबो बाहागो लाथारदों आरो बेवहाय जोङो रावखौबो माने थाखा फैसा होनानै भट होनांगौ बा माबा मोनसे प्रलबन होनानै भट होनांगौ होननानै जों बुङाखै बयबो माने बाहागो लादों बे खातमा आत्मायाव जे जों थाइसेबो थाखा होनो हायाखै सोरबा माने गारियाव थाव सोनोबो इसेबो होनो हायाखै थेवब्लाबो बे खातमा आत्मा जों बेरायनानै बयबो बाहागो लालायलायदों आरो बेनो रोखा जायो जे जोङो 26,000निबो बारा भट लानानै जोङो देरहागोन बेवहाय बिथाङा BPF-नि बिजाथियाबो बुंबाय थादों माने बिथाङाबो गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै बुंबाय थादों बेवहाय जोङो माने बुंनो हायो थांनाय फार्स्ट 2005आव बिथाङा माने 22,000 भट मोनदोंमोन सेकेन्ड टाइमाव 18,000 भट मोनदोंमोन थार्ड टाइमाव 13,000 मोनदोंमोन दिनै बुंनो हाया बिथाङा रोखायै दाथिना बुंनो हाया बिखाफोर दाननानै बुंनो हाया
बिथाङा जे एबार 13,000 भट मोनगोन होननानै मालाबाबो 13,000 भट मोना बियो ओरैबायदि माने डाउनाव थांगोन दिनैनि तारिखाव जोङो केलकुलेसन खालामनानै गोबां इन्टेलेक्सुयेलफोरा बुंदों जे बिथाङा 4 पजिशनावसो थांगोन 4 पजिशननि माने अबस्थायाव गोलैगोन होननानै बयबो इन्टेलेक्सुयेल आरो गोबां रायजो राजाफोरा बुंगासिनो दङ आरो बेबायदि हिसाबै रोखा जादों बिथाङा 4 पजिशन थांनाया रोखाबार दिनैनि तारिखाव जोङो सुक्लाय सेरफाङाव UPPL दोलो आरो UPPL दोलोआ देरहानाया रोखा जानानै दङ बे 17 बोसोराव माबायदिहाय माने देरहागोन माने खामानियाव माने मावदों होननानै बुंनो हायो जोङो नुदों बे 40टा जि डिपार्टमेन्ट बे 40टा डिपार्टमेन्टआव रोखा रोखा बुंनो हायो दिनै स्पर्ट्स लाइनाव बबेयाव डेभेलप जानाय नुदों बबे माने जोंनि फिल्डखौ बबेयाव जौगाखांनाय लाबोनाय नुदों इडुकेसन लाइनाव खैखान स्कुल लाना फैदों मा स्कुलनि माने स्कुलफोरखौ अनसुंथाइ होदों ना स्कुलफोराव ना बाउन्डारियावनो दङ ना माने टिचारफोर दङ बेफोरखौ जों हमदांनो हायो बिनि अनगायैबो लाइमोनफोरखौ बोरैहाय संस्थापन होदों बिनि अनगायैबो एग्रिकालसारखौ बोरैहाय डेभेलप होदों बिनि अनगायैबो माने बेवहाय इरिगेसन प्रजेक्टखौ बोरैहाय माने खालामदों आरो दैबाना माने खुरखुनाय बेखौ बोरैहाय होबथादों बेफोरनो स्पस्ट बिथाङा जे नैबे 17 बोसोराव खामानि मावाखै आरो ओरैबायदिबो लामा दङ जायाव माने लामायाव मानसियानो माने थाबायलांजायि बेबायदि लामा दङ सुक्लाय सेरफाङाव ओंखायनो बिथांनि बुंनाया भिक्ति गैया आरो कुनु बेवहाय जौगानाय जायाखै जेरैबायदि जौगानांगौ बेबायदि जायाखै आरो ओंखायनो बयबो रायजो राजाया लोब लोब बाहागो लादों UPPLआव आरो बेबायदि हिसाबै जोङो 100% नैबे सुक्लाय सेरफांखौ दिनैनि तारिखाव जों देरहागोन